दिनै बेवहाय फैनानै खोब गोजोनदों। दिनै जोबथा सान आरो गिबियावनो आङो 112 जि बोसोरारि जथुमा बिबिसिनि आं बेनि बयनिसिमबो गाहाम अनसायनाय जासिदों आरो आफा इसोरनाव आं आरज गाबदों जाहाथे आफा इसोरा जों बयखौबो बोर सारस्रियो। बिराद गोजोनदों, खोब मोजां कनफारेन्स जादों। बोसोरै जों फैयो। दिनै जोंहा मानगोनां शिबाबो बेवहाय फैनो गोनांमोन, नाथाय बिथाङा माखासे उसुबिदानि थाखाय फैनो हायाखिसै आरो बिथांनि जानानै आं बेवहाय बिथांनि मेसेजखौ होफैदों। आरो आङो गाव बेक्ति हिसाबै आं दिनै बेवहाय बिबिसिखौ आं हांख्रायदों जे फैगोन समफ्राव जाहाथे आंनि समस्ति माजबाटआवबो बिबिसिनि नैबे हाबाफारिखौ लायो, जाहाथे आंबो बिनि एमएलए हिसाबै नैबे हाबाफारिखौ बरायनायाव जाहाथे आंबो बाहागो लाफानो हायो, बिनि थाखाय आं बेखौ खावलायदों आरो खावलायनो लुबैदों। जिहेथु जोंनि गेजेराव गोबां फोथायग्राफोर थाहैबाय, ख्रिस्ट' फोथायग्रा होन, बाथौ धोरोम फोथायग्रा होन, ब्रह्म धोरोम फोथायग्रा होन, हिन्दु धोरोम फोथायग्रा होन, जों गावबागाव धोरोमखौ जेरैखि जाया जों जौगाहोनांगौ। खिन्थु जोंनि गेजेराव मोनसे जि रिलेशनशिप बेखौ जों लाखिलायनांगौ। मानो होनोब्ला समाजाव गोजोननाय नांगौब्ला जों सासेया सासेजों जों आन्डारस्टेन्डिं नांगोन। ओंखायनो आं दैदेनगिरिखौ खावलायदों जाहाथे जोंनि गेजेराव मोनसे करिलेसन मोजां थालायो आरो जोङो मोजाङै जोंनि गेजेराव अनलायनानै बयबो जाहाथे मोजां परिबेस सृष्टि खालामनानै जों बे ओनसोलखौ आलो गोजोनै लाखिनानै जौगानायनि खामानियाव जाहाथे जों दावखोलांनो हायो।